प्रमद बर' बिथांमोनहा जिखिनि जोंनि दासिम आसाम गभर्नमेन्टनि जाय बिथांमोना दैदेनगिरि बे दैदेनगिरि बिथांमोननि जितु कनस्पिरेसि पलिटिकेल कनस्पिरेसिजों दैदेनजानानै बिथांमोना गावखौनो गावनि जितु हारियारि एक्जिस्टेन्स जितु हारियारि अस्तित्व बेखौ खोमाना लानानै बिथांमोनहा गाव गावनि जितु थामोनथा हारिनि थामोनथाखौ फाननानै फैनाय बायदियानो थोंजों जाखाबाय आरो दा बुंनो गोनांब्ला जोंनि बर'लेण्ड जों जितु बुंदों बर'लेण्ड जों होनदोंमोन नाथाय दा आथिखालनि बिटिआरआव जेबोआनो गैया होननानै बुंगोन आच्छा बेथ' थोंजोङै रायजो राजाफ्रा मिथिगौ नुहुरखानाय बाथ्रा मानोना बिनि फोरमाना आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों हिस्ट्रियाव आङो दिनै गोसोखांनानै मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव नोंसोर सारमोननि सिगाङाव आं बे बाथ्राखौ थोंजों बुंगोन बिथाङा जि समाव गावनो होनदोंमोन जे बर'लेण्ड क्रिएट खालामनो हायाब्ला आङो खुनु दिन सासे मोनसे भिसिडिसिनि चेयारमेनबो जाया इएमबो जाया एमएलएबो जाया जिएमबो जाया आं मन्त्रि एमएलए जाया होननानै बुंदोंमोन नाथाय बिथां बायदि मानसिया नायदो बिथाङा मा खिथिनो थांदों हारिनि थाखाय दिनै तामुलपुरनि सेसनाव जितु मोनसे जोंनि एबसुनि जितु कनफारेन्स जादोंमोन बिथाङा तामुलपुरनि सेसनाव फिरफिलानि फ्लेगाव फिरफिला उरायहोनायनि फ्लेगाव बिथाङा गावखौनो फ्लेगाव सोनारनानै गाबफ्लानानै मा खिथिनो थांदोंमोन बिथाङा निस्सय बियो जोंनि जाथिनि थाखाय बियो मोजां लैखोन नङामोन आरो बियो दिनै बिनि फिथाइखौ जोंनि बर' हारिया भुगिनो गोनां जागासिनो दं आरो जानो थांगासिनो दङ बियो आं खिन्थु जाथिनि थाखाय बेखौ मोजां मोनाखै आरो बियो बेनिखायनो आं दिनै बर' हारि हिसाबै आङो दिनै नोंथांमोना बहाय फैदों जाहाथे बेखौ जोंनि बर' जाथिफ्रा बयबो कनसियास जाथों बे प्रमद बायदि थगायसुला मानसिजों जों खुनु दिन थगाय जानाङा आरो सेन्टिमेन्टेल जानानै बयबो जांख्रिखांनांगौ आं बेखौसो बुंनो थांगोन आरो प्रमदनि सायाव आंहा खुनु बिन्दुसेबो फोथायनाय गैया बिटिआर एकर्डनि सायाव बिथांमोना जिखिनि खामानि मावगोन होननानै बुंबाय थादों नाथाय दासिमबोथ' दिनै बिथांमोननि जितु इलेक्सन जाखांनायनि उनाव जिखिनि सम थांगासिनो दङ आरो बे समनि मादाव बिथांमोना इतिमध्ये माने बोसोरसेयानो जानोसै दिनै जों नुदों बिथांमोना रायजो राजानो नट ए सिंगोल मोनसे सलिड खामानि मावनानै दिन्थिनो हायाखै दासिम जेबो खामानि मावनो हायाखै जिखिनि खामानि मावनानै बिथांमोना होबाय थादों बिथांमोना ओरैबायदि खालामबाय थादों सिगांनि हाग्रामा सारनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सारनि खामानि मावलांनाय बिथाङा जिखिनि खामानि मावलांदों जिखिनि खामानि मावनानै मोजां मोजां बेखेवनो गोनां दङमोन बेखौ बेखेवनाय दा बेखौनो बेखेवलांबाय थादों बेखौनो खिथिबाय थादों आरो उदाहरन हिसाबै ओइ दाखालि अदालगुरिनि जोंहा जितु इन्जिनियारिं अफिस बेखौ गबिन्द सारमोना बेखेवहैदों बेखौलाय जोङो हाग्रामा सारानो बेखेवखादोंमोन गतिके बेबायदि बिथांमोना जेबो गोदान नट ए सिंगोल मोनसे गोदान खामानि मावनो हायाखै आरो दिनै मावखायाखैयानो आरो दिनै बिथांमोना गावसोरखौनो बुंबाय थादों जों मावगासिनो दङ आरो बिथांमोना होनबाय थादोंमोन जोङो रायजो राजानो मोजां मोजां खामानि होगासिनो दङ जों साख्रि होगासिनो दङ माने मा होननो आरो जों थोंजोङै मा होनबावनो उफाय गैया बिदिनो दिनै रायजो राजानि जोंनि बर' फिसाफोरखौ थगायै थसि बिथांमोना गावसिनि मुलाम्फाखौ लाबाय थादों बेयाव जों आरो बुजिनो बाखि गैला दिनै प्रमद बर'नि सायाव सोरबा फोथायनाय दंमोनबाबो बेखौ गासिबो रायजोआ बुजिजोब्बाय